Đây logober, gwdan news. Gwdan news mana ya? Bijni flaiover gwdan जाबाय आरोना बेनि gwdan news जाहैबाय सोरबाबो मिथियाबो ना बेखायनो ओरैजाय gwdan लाबोबाय आरो बै सिगां ओमफ्राय ओरैजाय लाबोबाय आरो बेयाव gwdan नै दासो बानायगासिनो जाजोबा कमप्लिट हमथाग्रायाबो माबा औवानिसो नै ओरैनो थाफा थुफा आरो हायावबो जास्लाबावाखै मालाबा दङ दा नोंथांमोना नायबाय थादों आं देखायलांगासिनो आरोना देखायलांगासिनो आं माबायदि